खुलुमबाय स्टुडिअ दङ आं राजिब बसुमतारी रुनिखाता फरेस्ट रेन्जनि मावख'आव जाय दुथां सुबुंफोरा दुंहाव थासारि खालामदोंमोन बेनि सायाव आसाम पुलिसनि मोनसे गोख्रों एक्शन नंगौ बे समाव आसाम पुलिसनि गोख्रों एक्शन चिरांनि रुनिखाता हाग्रा मावखुलि गाग्लोबनाय जाथायजों लोब्बा थानाय दायनिगिरिखौ साजिनिबो बांसिन दायनिगिरिखौ बे समाव खाबाय होनानै माखासे सुलुंनिफ्राय मोनथिना मोननाय जादों। बे समाव मख'नांगोन दि जा रुनिखातानि जाथाय बे रुनिखाता जाथायनि थाखायनो चिरां आरो क'क्राझाराव दिनैनि समाव इन्टारनेटनि जा सिबिथाय बेखौ बन्द खालामनो गोनां जादों, जेराव गोबां बेफोरबायदि हाथियार मानि लानानै खारनाय बे जाथायनि सायाव आसाम पुलिसा गोख्रों सं दाननानै साजिनिबो बांसिन दायनिगिरिखौ बे समाव खानो हाबाय होननानै बे समाव सुलुंनिफ्राय मिथिना मोननाय जादों। गुबै खौराङानो जाहैबाय बिटिसि सरकारा आयेननि बेरेखायै जाबायदि माखासे दुथां सुबुंफोरा हाग्राखौ एवस्रांनानै न' बां लुना लाहैदोंमोन बेखौ नोजोर बोनानै फुल एक्शन लानानै इभिक्शन खालामदोंमोन बिटिसि सरकारा आरो बेनि उनावनो रुनिखाता हाग्रा बिफाननि मावख'आव दुंहाव थासारि खालामो। गोबां माने सावथाल सुबुंफोरा आरो बे सावथाल सुबुंफोरा बेबायदि पुलिस बिफाननि AK-47 303 गोबां बेफोरबायदि पुलिस बिफान फरेस्ट बिफाननि हाथियारफोरखौ लाना खारो आरो बेनि सायाव फुल एक्शन मुडाव आसाम पुलिस बिफाना जेराव गोजोन थासारि बिटिसिखौ दुंहाव थासारि खालामनो नाजानाय बेफोरबायदि सुबुंखौ पुलिस बिफाना खाबाय होननानै जोंनि बे समाव सुलुंनिफ्राय मोनथिना मोननाय जादों। जेराव दिनैनि समाव क'क्राझार चिरां इन्टारनेटनि जा सिबिथाय बे सिबिथायखौ बन्द खालामना होनो गोनां जादों आरो बेनि सायाव गोख्रों एक्शन लादों आसाम पुलिस बिफाना। আৰু যিকোনো মুহূৰ্তত বিস্ফোৰণ হোৱাৰ সম্ভাৱনা আছে। মুঠতে পৰিস্থিতি আৰক্ষী বিভাগ আছে যি বনৰক্ষীবিলাকৰ যি অস্ত্ৰ সেই অস্ত্ৰ হয়তো যাতে উত্তেজিত জনতাৰ হাতত নপৰে। এজন যুৱকে তেওঁ হয়তো নিজৰ কষ্ট কৰি নিজৰ হাতত ৰাখিছে। আমি কি কৰিব লাগিব এই যিটো प्लास्टिक रे मुझे आगे ना